बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि गफुर सिंनि गासै दखरा आफादनि जानानै जोंनि रायजो राजा आइ आफा गासैनिसिमबो जोङो खुलुमनाय सिबिनायखौ जासिदों। दिनै जोंनि थाखाय खोब मोनसे गोजोनथाव रादाब जे जोंनि गफुर साब डिभिजननि सिङाव थानाय जि गफुर रेलवे स्टेशन बेखौ नायदिंनो थाखाय डिभिजनेल रेलवे मेनेजार नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेनि रङिया डिभिजननिफ्राय बिथाङा दावबायफैदों। दिनै बे खाबुखौ लानानैनो दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सानजा गफुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद सोनाब गफुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हेलेम दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरिफोरा दिनै सारनो मोनसे जि जोंनि गफुर हालामनि रायजो जानाय आइ आफाफोरनि जि मोनसे हान्था मेलानि थाखाय जि गुवाहाटि थांनाय बा ओरै क'क्राझार बा गोजान दिल्ली मुम्बाइ बेफोरबायदियाव थांनायनि थाखाय जि मोनसे उसुबिदा जायो, बिनिखायनो दिनै जोङो जि मोनसे जि एक्सप्रेस ट्रेनफोरा बेफोराव लाखिनो थाखाय जिहेतु जेंनाया सोमजिनायलाय जों दिनै जोंनि जिल्ला आरो दखरा आफादजों जथायै जों सारनो मानाव गेदेर बिथांनो जोङो जोंनि माखासे ट्रेनफोरखौ मख'नानै जेरै कामरुप एक्सप्रेस, डिब्रुगड़ राजधानी, निउ तिनसुकिया ताम्बाराम एक्सप्रेस, अरुणाचल एसि SF एक्सप्रेस बे गंब्रै गारिखौ लाखिनांगौनि थाखाय जोङो सारनो मेम'रेन्डाम गांसे जोङो गथायदों। सारा जोंनो आसा होदों जे बिथाङा जोंनो खोब माने फोरमायदों जे जोङो बिथांनि सायाव जोङो फोथायनाय लाखिदों जे बिथाङा बे गासैबो जोंनि जि ट्रेन लाखिनायनि सुबिदा बेखौ बिथाङा खालामनानै होगोन बेखौ जोङो फोथायदों।